नांगौ जाखो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि राजाव सोलिखौ चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय दिनै मानोना जोङो दिहिर बिलाव थांगोन आरोखि दा दिहिर बिलाव थांनो थाखाय नै जोङो दा दुगैनो फैदों आयौ नै फाग्ला सानानो दा सिमबो गैया खुवा खुलायलायनाय सिनायालै बांद्राय गासिबो मबाइलाव नै सिनाया ओंखारदों दा फराय दैनिफ्रायबो नै खुवा खुजोबदों A few moments later.